गिबियावनो गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव बावहरबाय। बेजों लोगोसे दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबाय। मिजिंथियो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दं आरो बेजों लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै। जोङो गोबांथार आयदानि सायाव सावराया, दिनै मोनसेल' आयदानि सायाव सावरायगोन। दा बेनो जाहैबाय जेस'या समफ्रामारि। बे जेस'या समफ्रामारि बिथांखौ गोबाङानो सिनायो आरो बिथांखौ माबायदि होननानै सिनायो होनना बुङोब्ला बिथांखौ दुखिया गरिबफोरनि लोगो, खैफोदनि समाव हेफाजाब होग्रा एबा सासे समाज सिबियारि होननानै बिथांखौ जोङो मोजाङैनो सिनायगौ। बिथाङा दा बिनि अनगायैबो माखासे समाजाव सोलिबाय थानाय गाज्रि आखु, फेग्रा मुवा बाहायनाय, बिनि हेंथायै बिथाङा गावनि जिउ सोलेर गासैखौबो बावसोमनानै दा मोनसे हाबाफारि आखायाव लागासिनो दं। बे हाबाफारियानो जाहैबाय ड्राग्सनि बेरेखायै बिथाङा गावनि माखासे लोगोफोरखौ लानानै एबा बारग' एनडिबिफोरजों लोगो नांनानै बिथाङा बे ड्राग्सनि बेरेखायै जिथु हाबाफारि लागासिनो दं, बेनिनो माखासे जाफुंसारनाय नुथायफोरखौ जोङो भिडिअनि गेजेरजों नुनो मोन्दों। दा गिबियावनो जोङो भिडिअखौ नायनानै लाग्रोनि, बिनि उनाव जोङो आरो सावरायलांबावदिनि। এই ছোৱালীকেইটা নলয় এতিয়া, কিন্তু মই এই ছোৱালীকেইটাক ধৰি ইয়াৰ পৰা মাল খুজিবা দিছে। जोङो साबा गथ'फोरखौ जों हमदों, सिख्लाफोर 3 आरो सेंग्राफोर 2, आरो बेखौ हमखांनायनि उनाव नोंसोरनो बे बुस्थुखौ सोर होफैयो बेखौ जोङो सेबनानै बे डिलारनाव बिसोरो बिहरफ्लानानै जोङो बेखौ बाइकनिफ्राय जोङो बारसिननानै बे बुस्थुखौ लानानै फैनाय जादों आरो बे बुस्थुखौ लाबोनानै जों दा पुलिसनो गथायबाय। खिन्थु जोङो जेब्लानाखि जों स्पटआव ओंखारलांदों, बे एक्सनाव ओंखारलांदों, बिनि सिगां एसपि सारनो मोनसे फन खालामना बुंहरदोंमोन, सार नोंनि आन्डाराव बा नोंनि एरियायाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बिदि बिदि सासे ड्राग्स फालांगि दङ, बे ड्राग्स फालांगिखौ जोंनो हमनो थांगासिनो, सारा जोंखौ हेल्प खालामनांगौ। बे समाव एसपि सारा बुंबाय, दे जेबो नङा, नोङो बिनि एड्रेसखौल' हरदो वाट्सएपआव, आं बिनि उनाव आङो मा मावनांगौ आं दं। जेब्लानाखि बेखौ आङो 6:16 आङो हरदों आरो जेब्लानाखि जोङो बे मानसिखौ लाबोयो, लाबोखांनायनि उनाव 8टा बेसेबांबा टाइमाव आं एसपि सारनो फन खालामनायाव एसपि सारा मोनसे खोथा बुंदों, नोंसोरखौ सोर थोना आंनि रेकर्डिं, आंनि बिसिनाव कल खालामनाय आरो बिनो वाट्सएपआव आं हरनाय बेसेबां टाइमाव आं हरदोंमोन बेखौहाय आं दिन्थिजोबगोन मबाइलाव, आरो एसपि सारजों आं बेखौ कुइसन खालामहैगोन। आरो एसपि सारा जुदि माबा मोनसे बुङोबा बिनि दायथ'खौ चिफ सारमोना दायथ' लानांगौ, आरो बे दायथ'खौ जुदि लायाब्ला जोङो सानगोन जोंनि बर' लिडारफ्रा जोंनि बर'खौ खोमानो थांगासिनो, आरो बे खामानिखौ जुदि मावोब्ला जोंनि लोब लोब रायजोफ्रा चिफ सारमोनखौ बा जोंनि दानि बिटिआर सक्तिनि लिडारफोरखौ जों सिलुट होगोन आरो बाख्नायगोन, आरो रायजो राजाफ्रा सारमोनजोंनो दङ होननानै आं सानो आरो गोसोआवहाय। जोङो बेखौ पुtkibari क'क्राझार डिस्ट्रिक्ट ओरै तेलदिफु ओरै अभारब्रिज बारै ओरै पुtkibari मोनसे गामि दङ, बेनिफ्राय जों उथायनो हादों आरो ड्राग्सआ टटेल 11टा कन्टेनार आरो खालि दङ, आरो बेजों लोगोसे थेमाफोरबो दंबावोमोन, खिन्थु बियो माखासेखौ गाहरदों। खम'गियाबो बेनावहाय बिहरनाया 25टामोन, ओमफ्राय हमनायाव बारसिन बुरसिन जानायाव बे पकेटनिफ्राय गारहरदों माइबारियाव, खिन्थु नागिरबाबो मोनाखिसै। मानसियाथ' मुस्लिम, जोंनि दा बर' लाइमोन गथ'फोरनो, जाय गथ'फ्रा क्लास 9, 10 फरायनाय, 14 बोसोर, 16 बोसोर, 18 बोसोर गथ'फोर दिनै नुयोबा बयबो रायजो राजाफ्रा मोखांखौ नुयोबा बयबो अनगोन, गोसोआव दुखु मोनगोन। दिनै जायनि न'खराव बिदि घटनाया जादों, जायनि फिसाया दिनै माबा मोनसे लामायाव आवगायलांदों, जायनि न'खराव जाजादों बिसोरसो बुजियो। दिनै बिमा बिफाफ्रा बेस्राबो गाबफैलायो, सोरबाफ्रा फैनानै बुंफैयो, जि नोंसोर खामानि मावदों बिनिफ्राय नोंसोर आवगायनो नाङा, जों नोंसोर सापर्ट दङ। दिनै आंखौ गोबां मानसिफ्रा बुंहरगासिनो, दामावसै नोंनि सायाव नोजोर गोलैबाय। दिनै नोजोरथों होथों, आं नोजोरखौ गिया। दिनै मानसिया सानसे समाव थैखायो, दिनै आं थैनानै थांगोन, आङो रायजो राजानि थाखाय थैनानै थांगोन। दिनै आं गोबाव समनिफ्रायनो रायजो राजाफ्रा नुगासिनो दंखायो, आं माबायदि पाब्लिकफोरखौ आं सहाय खालामनो गोसो जायो। दिनै आंनि न'आवबो एफाराबनि अबस्थानि आं मानसि नङा, अब्लाबो आंनि जि सिगां 14-15 बोसोराव आं माबायदि अबस्थामोन, दिनै बे अबस्थायाव आं मानि थाखाय फैदों, बिसोर गासैबो इसोरनि अननाय। बिनि थाखायनो आं माखासेखौ गोसोआव साननानै आं गोबां रायजो राजाफोरखौ अनसायनो लुबैयो, आरो आंनि बे इयुन जेनेरेसन लेभेलनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ आं मोजां लामायाव थांजानो लुबैयो, बेनो आरो। भिडिअखौ नायनानै निस्सय नोंथांमोना हमनो हाबाय जे मुवाखौ फानग्राया सोर आरो बायनानै जाग्राया सोर। दा गुबै खोथाया जाहैबाय गुबुन हारिफ्रा जोंनि बर' हारिनि माखासे फिउचारखौ
इयुन जोलैनि माखासे गथ'फोरखौ हयथ' धंस खालामनायनि षड़यन्त्रबो बेयाव थानो हागौ। दा बेखौ नोजोर होनानै बिथांमोनहा जिसुया समफ्रामारिजों लोगोसे बारग' NDFB बिदा गेदेरमोन बा फंबायमोन बिथांमोनहा ओरैबायदि माने गोसोआव गाबखांनाय मोननानै दिनै बे हाबाफारिखौ मावफुंदों। बे जोबोद माने साबायखर आरो इयुनावबो बिथांमोनहा बेबायदिनो मावलांबाय थानो हाथों आं बेखौ इसोरनियाव आर'ज गाबबाय। दा बिनि गेजेराव मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेसो दा जोंखौ सोर हेफाजाब खालामगोन। दा नै बिथां सुमफ्रामारि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला SP सारनिफ्राय जेरैबायदि मदद बिदोंमोन बे मददखौ निस्सय बिथांमोनहा मोनाखै। दायनिगिरिखौ हमखांनायनि उनावबो SP सारा एसे गुबुन रोखोमनिसो खोथा बाहायदों होननानै बिथाङा फोरमायदों। आरो बिनि अनगायैबो बिथाङा गावनि मोनसे लाइफखौ लानानै जेरैबायदि खोथा बुंदों, मानोना बेबायदि केसआव गोबां गिदिर मानसिफोरनि आखाइबो थायो, गोबां गिदिर बिजनेसमेनफोरनि आखाइबो थायो, बेखौ निस्सय बयबो मिथिखागौ। बेनिखायनो जिसुया समफ्रामारि बिथांनि सायाव नोजोर होदों होननाय खोथायाबो नंखाय होननानै जों बुंनो हाया। मानोना सोरबा सासेया हयथ' नोजोरबो होनो हागौ। मानोना बिथांमोननि खामानिजोंनो सोरबा गिदिर गोलावफोरनि बबेबा लाइननि फ्राय सौफैनाय माखासे रेभिनिउफ्रा हयथ' गैयाबो जालांनो हागौ। दा बेखौ नुनानै निस्सय बिथांनि सायाव हयथ' नोजोरखौ होदोंबो जानो हागौ होननानै आं सानो। आरो बेजों लोगोसे बिथाङा खावलायहरदों आथिखालनि BTRनि सरकाराव थानाय जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर दं चिफजों लोगोसे बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव हेल्प खालामनो थाखाय बिथाङा गुरैयै खावलायहरदों। दा आं सानो निस्सय जोङो खौसेयैनो बे हाबाफारिखौ जुदि मावोब्ला जोङो देरहासार जानो हागोन। बेनिखायनो गासैनिसिमबो मोनसे मिजिं जे बेफोरबायदि गाज्रि समाजनि बेरेखा माखासे एक्टिभिटिसफोरखौ फोजोबस्रांनायाव बयबो बाहागो लानानै आरो बे समाज बेरेखा खामानिखौ फोजोबगोन होननानै आङो मिजिंथिबाय। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। उननि भिडिअआव फिन खेबसे लोगो मोनबावगोन। थेंक इउ। जय बर' हारिनि।